Hello guys, नोंथांमोननो दिनैहाय जोङो आंजोंहाय माने जोंनि आगैजों आंजोंहाय थिंख्लां जानाय चेलेन्ज लादों आरो ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोनहा थिंख्लांखौ लाबाय थिंख्लाङा गोमोनबो दं गोथांबो दं आरो ना ओमफ्राय गोथांखौ जानो नागिरदों आरो संख्रि बानलुजोंहाय ओमफ्राय गोमोना एसेल'मोन सेवनानै माखासेया गाज्रि जाजोब्बाय ओमफ्राय नै जागासिनो दा नोगोर गोसा अरे बै पुलिसखौ फानजों फुनाय ओमफ्राय नै बानलुआ गोसाथारमोन ना बानलुआ थफासोमोन नालाय जोंनि न'निथ' बानलु थफामोन आरो खाना आं मालाबा दिन्थिगोन र' बिफांखौहाय ओमफ्रायो लिसु जाबाय जोङो आलु गानायनि ओमफ्राय आगैनोबो होखांबाय ओमफ्राय आगैया जाखांबाय ओमफ्राय नै दा लेबु बिदै लोंनो नागिरदों लेबु बिदैखौबो चेलेन्ज खालामगोन आरो हां खनसेनो लोंनाय ओमफ्राय नै जगावहाय माबानो नागिरबाय आरो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा ओमफ्रायो मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय गावबागाव लोगोफोरनो ओमफ्रायो मा होनोमोनलाय आंबो दासो गोदान नालाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो स' नायलांबाय थादो
ओमफ्राय द्रन जाबाय जोंना ओमफ्राय प्राइसआ जेबो गैया आरो देरहानायनि ओमफ्राय उनावहाय नोंसिनि सिगाङाव आरो चेलेन्ज लाबोबावगोन बाय बे आंनि आगै असेयानो जाबाय जोंनि आदैनि फिसाला ओमफ्राय नोंथांमोनहा